बेलेका हामबाय जों दिनै रुट ब्लक मा खायमानि हिंगा मनो शान्ति बाजार पलची एडीसीबी विलेज कमिटी ओ मिया जे सिनी तिप्रामो थनी आदम रनो जे बीजेपी माफिया रक जे साको जे भूत खायमानि आबाद बागै जों दिनै रुट ब्लक मा खायका कारण सिना आरो सिनी जननजय तिप्रा ताई जितेन तिप्रा बरं जे पुलिस बरं जे एरेस्ट खायमानि आबो जदि नो पुलिस जदि दाटी फियोगिरिया हांके सिन वाइट एबो हते जों आन्दोलन थागलाक जों वान संने तेबो सब कतर जों नंखरनाय कारतन जों तिप्रामो थनिंगै जों सारा तिप्राओ जों शान्ति नायो किन्तु गुसां तमा जागाओ आरो अमाहाय जदि सिनि तिप्रामो थनि साकाओ तिप्रामो थनि साकाओ मनिटारि कमिटि जे साकाओ बीजेपी रो जे हामला खायतमनि आबन दाटी मुथांयाके जों तेबो सब कतर नंखरनाय जों हानि तंलाक जों वाइट एप जों हाइ तंलाक जों नांखा थैरेनाय नांखा फानरेनाय दाटी फैया हांके आपन जों जे बिप्लव दिनो मुख्यमंत्री जों गयनाय दाटी सिनी जे रमानी जितेन तिफ्रा सम जे रमानी एरें जे माजरा खाय रमानी आबो दाटी फियंनांथों दाटी फियगिया हांके सिन आन्दोलन तेबो सारा तिफ्राओ सिन आन्दोलन कतर नंखरनाय जों तेबो सब कतर नंखरनाय बुझागोन र ताबो रुट ब्लक खालायथों जों ताव जे रुट ब्लक खालायथों जंफैजला जे फेस नि आं बुस्थांगो जों जे ताव खालायथों दाम सुरमन रकनि रुट ब्लक कासु जाखा जों खालायनाय जों जे सिनि आदम रक थाङै दङ जे सिनि पुलिस प्रशासन जे थानाव ताव थाङै दङ बरं जेदिनो बरं ताम रिप्लाय पनि ताम रिस्पन्स फाय जों आबो जेदिनो इंया साक जों साल थांनाय पण दंनाय सिनि चबा जों रुट ब्लक खालायथों सिनि मुं किसा आने मुंखै बिधान देबरमा ब्लेस कमिटिनि चेयरमेन